समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। Huli, benggili benggili. Hah? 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 Nâng gì đừng. Ơi, नोंसोर ओरै थांनाय थां थां बैथिं थांथ' ओइ ओरै फैद'
नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिसन लानो थांनो नागिरदों बाह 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 आंबो बे कलेजावनो एडमिसन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिसन लाबाय नोंनि मुङा मा हिरा हिरा बाह बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोनहां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि
लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला ओइ बिदिबा माबार लायदो माबार लायदो माबार लायदो माबार लायदो माबार लायदो जाबाय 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 माथो एफा लासैब्रा माबार बादो दि माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि दे होमबा बादो दे दे आयु गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौरानलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय नोंहा जोंजों बाजानो मोनबाय नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाब आगै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै हसिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंबौआ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं सेक्रेटारिलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेरानिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङै लोद बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासदिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदों गोमाया दावजोमानाय खुरथारबावनोसै नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खलबलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङानो दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बियावनो लायना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनगासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा हिरा
नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो? गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship मा coordination. धोरोमबीर नों सिखार नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों A school is a place where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। बी केयारफुल। Dismiss for today. ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों? मा होनदों? दिनै मा मावदों होनदां? ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु। थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां। हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय? दे जागोन दे। ओम आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा? बाबा आंनो फैसा नांगौ। हा मा बायनांगौ आइ हिरा? 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय। 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा? मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसो गारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो? आं मिन्थिया आं नांथारगौ। दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न'। मा जाबावगोन सबथिके टेनसन। बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ। हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ? फैसा गैया न' नैबे 200 राङा लांदो न'। मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन। बाबा आंनोबो मबाइल नांगौ। हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ। आंखौ बिदिब्ला मानो खाङा? आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ। जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों। थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ। आइ सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा। हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माबोरै थांबावनांगौ जाखोब्रा? दख'ना दं दख'ना गानबानो जायो। एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना। जायसो फोथांदों बेसो मिथिदों। ओम दहाय मादै लोक्षि। नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ? नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा? बाबाया आंसो बांसिन जासिखादों। नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा। आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा? ए बेगालद्रायानो खुरिया बारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदो। आयु मा खालामनाय जाखो? एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावग्रा। है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां।
नोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी आप देश से कब आए हो? अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो। अरे शुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 जैसा अच्छा मित्र जी जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा। अरे मित्र जी हम नहीं भूलेगा हम तारे के पीछे आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रोमबो नांफायो दारमासनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौ हाथायसो हायला आरमा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरोमा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शांति शांति मा बोरनाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बेलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बेलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोरदों आं गाराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नोंखौ होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखैना थिग गैया बिग गैया नोंखौ
नांगौ बेलाय थांदोहाय थां आगै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलाव ला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलाव ला दाबो सफैया बोरैबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो ए बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसिया हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयौ सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थानो गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनथो होनदां ए बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय बाया नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफानो ओइ बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबार लाबो टाइमासो बारा जाथारबाय आंहा बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बासस्टेन्डआव नों आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना Oh yes I love you हिरा I love you अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या थैंक यू All the best थैंक यू आयु
हारि सुखिया हनै माथो फैगौबो आइगाहाय सुखे आइगा आइगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आइगा सुखे आइगा बैठिए हाय सुखे होय होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुआ क्या खाएगा है सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए लहा मिचिंग है सुखे एकदम खबदब चला गया है रस के हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है आइए आइए अच्छा अच्छा शेयर में बैठिए बैठिए अरे मित्र ने जी बहुत अच्छा अच्छा निमन निमन सब्जी बनाए लहा बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्र ने जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है सुखे लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह सुखे मालिक भी नहीं है हा माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हा मानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है फिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोम्फाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्लानो लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गिया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि थांदो फाग्लि
एसे लोंदो ना प्लिज ओं ओं लोंगोन लोंगोन नों जौ फेबाय ना नों जोबोर जौ फेथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना वाह ओइ हिरा हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ हिरा नों जौ फेबाय ना नों जौ फेबाय हा धोरोमबिरा बहाबा थांदोंलाय नामा गैया मानसि मोजां जाला बियो लोगोफोरजों बहाबासो थांदोंलाय बियो मालायखौ दुसिनानै लाब गैया बिबारि बेखौ मालाया बानायाखै गाव गावसो बानायनानै लायो शिलंआव फरायनाय समावबो गावनि गाज्रि आखलनि थाखायनो प्रिन्सिपालजों होखारहरजाबाय आरो दा खाथिनि कलेजाव फरायनायावबो गावनि गाज्रि आखलखौ प्रिन्सिपाल बिथाङा आंनो खबरखौ हरबाय थायो सासेल' गथ' खांनानै मोजां जागोन सानदोंमोन नाथाय दा बिनि थाखायनो आंहा टेनसनासो बारा जानांगौ जाबाय मानसिखौनो मा होननानै बुजायबावनांगौथाय बुजायबाबो लाखाया मालायनि गथ'फ्रा माब्रै मोजां मोजां खोथा लायो बिनि थाखायनो जानो लोंनो सुख गैला आहा बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो ओइ नों जोंखौ थाट्टा खालामना मिथिबाय सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो नोंसिनि मोनफान नङा समा जेब्ला फैगोन बैसोआ जेब्ला बाबेनगोन अब्लासो नोंसोर बुजिगोन पकेटाव रां दङ जों सोबदों जादों लोंदों नोंसिनि मोनफानि बायाखै मिथिबाय जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै मिथिबाय बादु लेट्स गो अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे मोनो मिथिबाय थु ओइ सिगारेट खबसे हरलाय न' सोबदो नोंहाबो सोबदोलाय धोरोमबीर राम अनजालु आरो गियानि नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां सिगारेट सोबग्रा मानसिखौ सिगारेटआ माबायदि वेलकाम खालामनानै मा बान्था होयो नोंसोर मोजाङै खोनासं आं नोंसोरखौ दिनै क्लासरुमाव बुजाया आं नोंसोरखौ दिनै बे दखानावनो बुजायगोन
सिगारेट सोबनायनि सेथि बान्थायानो जादों थैनाय, नैथि बान्थाया केन्सार, थामथि बान्थाया बिखायाव गाराय, ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय, बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै। बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल'। गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय। जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन। बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथैसालि आरो बे गेलेनायनि गाहाय आलासियानो जागोन मानाव गेदेर मुस्रि जमराजा। मिथिबाय? बिनि फिननायखौ नोंसोरो दानो मिथिया, बिनि फिननायखौ नोंसोर सम फैब्लासो मिथिगोन। बी केयारफुल माय डियर बयज। गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार? जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा। थ' थांसै। बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय। हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै मिनि हादे मिनिना नोङो गय जाहोनानै फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय। लाइजामोन्दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो लाइजामोन्दाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो। दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा
लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय इलेक्सननि गामि गामि बेरायनानै स्लगान आरो सावथिं होनाया गाबोननो जोबसिगोन नङा होमबा बेनिखायनो जोङो दा ग्रुप ग्रुप जानानै गामि गामि हाबहैनांसिगोन आदानि बुंनाय बायदि जों गासिबो खामानिखौ मावनांसिगोन दे औ दे मावलायदो हाब आदा आंहाथ' लेट जाबायलै नै नोंना बिदिनोसै दे जिरायदो फंबाय जिराय दे जिरायसै थारमाने जोङो गाबोननिफ्राय गोरों गोराखौ साफ्ल' साफ्ल' गामि गामि हाबनानै खामानि मावनांसिगोन आरो जोङो मानसिफोरखौ कनभिन्स खालामनांगोन नंगौ ए फंबाय बुसा जों गामिनि मानसिखौ बुजायनानै कनभिन्स खालामनांगोन सिन्था गैथ्रालै आदा आंना फिला साफा मोजां जोबखा आदा बेफोरखौ साननानै एखमब्ला उन्दुनो ओंखारलायलाङालै आदा नाथाय आदा सोरबा सोरबा दादा मिदा रांफोरबो बियोलै आदा ए फंबाय बिनि थाखाय नों मा खर' सादों जिंगा गैयालै फंबाय रांनि राहा जाथारगोन जाबाय एबार हले जाबाय बयनिख्रुइबो बांसिन आदाया भटआव देरहाथारनांगौ बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव एबार हले गखाथारला सिगारेटा हरलाय ओइ सिगारेट ना ओइ बाजै जौ नांगौ ए बाजै जौ थां माबार थाब लाना फै हेलौ आं जौ फेबाय फागुनि I love you फागुनि I love you so much नोंहाथ' मोजां मोननाय दंखायो आं नोंबायदि जौ फाग्लाखौ मालाबा मोजां मोननो हाया I hate you फागुनि नों दिनै हिराजों गुलि गुलि खालामनानै बेखौ नागारबाय नङा होमबा थै लोंग्रा जुनारा गोदान गोदान थै मोनलोंनो हास्थायबाय थायो आंहा जुलिनि अक्ट' जाबाय आंखौ टेनसन दा खालाम फागुनि ओइ जालालै हाब बहा थांजोबखोब्रा ओइ रावबो गैया नामा थैजोब्बाय नामा बे न'आव रावबो थाला नामा बबाव सुनस्रिहैजोबथारखो होमबा हा मा जाखोनो मा जाखो हा बिहारि सुखिया फैनांगौआ फैमारखोना फैमारदा जाखो फैदोंमोनहाय माबा ओंखामखौबो एसेल' जानानै ब्लडसो सिखारलांदों सि नों गासिबो आंनि मान सन्मानखौ जाजोबथारबाय सि आं ओंखायनो बाखाथारदोंमोनहाय देनाय नों माब्रै बुङामोन देनाय हा नों अमाखौबो फिसासो होनबाय नालाय ओंखायनो सुवादखि बादसा थिगसे खाव दालाजि सरमने हैयाथि होनदोंमोन आङो सि थैबाय नों गासिबो मान सन्मान जाजोबथारबाय सि ओइ दिनैनिफ्राय आंनियाव बेफोरबादि गाज्रि गुज्रि आलासिखौ दा लाबोसैहाय नै सबदिके माथा गरम
या उफ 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 इच ओइ लाथिख' बिमा लाथिख' बिमा लाथिख' बिमा ओरै फैनायसाय ओरै फैनाय हा मा जालायखो मा जालायखो मा जालायखो मा जालायखोसो होनदो अ मोसौआ जनानै मालायनि गम जागासिनो दङ बे मोसौआ जवाखैलै आदा नों बसासोलै जवाखैब्ला माब्रैथो मोनजाखो बेलाय मोसौआ जवाखैलै आदा बादिबा हानाय नङा आंजों बादिनो बिसिबां रांनि बादिनो नोंलाय लाख लाख रांनि बादिनो नामा उदां उदां बेरायना जाग्रा मानसियानो हा मा जालायखो आगै उखिल जोंना मोसौआ जनानै बैयाव गम जागासिनो दङ बेखौनो जायाखै होनगासिनो दं बे साला लोखसारा बैयावसो खादोंमोन आगै हाब मा गाज्रि रावलै बे मानसिफ्रा बिदिनो गोरोन्थियावनो भुल मावो डक्टरनाव थांनानै मुलि बिहैबाबो माबा खर' सानायनि हट खिनायनि मुलि हट माबा लोमजानायनि मुलि हट गानायनि बिनो नागारै बारा जानायसो बियो मिथिबाय मोसौआ जवाखैलै आदा खानाय बे दिरुङासो जदों औ नंगौलै फंबाय उकिल नंगौ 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 नंथारगौ फंबाय उकिल दासो बुजिदों नोङो दे लोंलायदो हा माथो नोंहालाय लादानो लानोसै आं बिदिबा लादो एसे लादो दे दे नोंथांमोन दे दे स्टार्ट खालामदो दे दे होमबालाय दे बिदिब्ला बेफोरबायदि सौदावलायबा गुन्दाफोरबायसो मोनहां हे नङालै मा आस्सा जों बेवहाय साथामबो अफिसार जोब बायदि बाय सोर सोरहा माबायदि गथ' खांखो बेखौ एसे मिथिलायनाया गाहाम जागोन नामा नंगौ मिथिनो मोनलायोब्ला गाहाम जायो आच्छा आच्छा बिदिब्ला एग्रिकालचार अफिसार नार्जारी बिथाङानो बुंग्रोदो बे गथ'नि खोथा बुंबानो खर'आनो गरम जाजोबोलै नोंथां टेनसन जानाङो दाखालिसो इन्डिका गंसे बायना होनांबाय आङो नङाब्लानो बुख्रुबनो जोख्रुबनो सौख्रुबनो बेबायदिसो होनोलै नोंथां मा जाबावनांगौ जाखोथाय नङाब्ला शिक्षायाव आरो बिखौनो पास खालाम हायासै हे भगबान आंनाबो माबा कारिश्मा गारि नांगौ होननानै दाख्लैसो बायनानै होनांबाय मा मबाइलथाय 35,000 बेसेननि आरो मबाइल गंसे नांबावगौनो शिक्षा गुरु प्रिन्सिपालनि गथ'खाय आं बिदिसो जानाय नङा सानदोंमोन टेनसनलै नोंथां टेनसन गावसोर देनां देरनानै बिमा बिफा जाहैब्ला बुजिहैफिनगोन ना बुजिहैफिनाथाय उन्दै उन्दै समनिफ्रायनो जौ लोंनाय थांखु जानाय सिगारेट सोबनाय मा नायनो नुब्लाबो नायख्लेंनानैसो थानांगौ जायो इसलै नोंथां जोंनानो सासेल' गथ' खांनानै मोजां जाथों होननानै शिलंआव फरायनो दोनहरबाय माबा बदनाम जानानै प्रिन्सिपालसो होखारहरजाबाय दा खाथिनि कलेजाव फरायनो होलायबाय बेवहायबो हनै जोंहा प्रिन्सिपाल बिथाङानो मिथिगौ बे गथ' सासेनि थाखाय जोंहा खर'आ टेनसनानो जोबला ओइ मोजांलै मोजां गोलैगोन आं हाथारलालै बेलाय मोनबाय
थादोलै थादो नोंसोर थांदो दे थांदो बाय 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 Ai ơi! Ơi ai ơi! Ai ơi! Ai ơi! Ai ơi! Ơi ai ơi! Ang dâu phải bay! Ang dâu phải bay! Ai ơi! इसोर बेफोरबायदि गथ'खौ मा बुंबावनांगौ जाखो? 다름이 बे न' सिङाव सोर सोर दङ मिथिगौना नोङो? इसेल' नुदों आफा इसेल'। ननसेन्स बेखौ सिनायाखै नोङो? Excuse me sir. नोंखौ र' नों थांदो थुदो बाबा थुदो नों थांदो इसे धर्ज ला नोंथां इसे धर्ज ला नामखौ अनना दोनदोंमोन धोरोमबीर नाथाय बिनि उल्था टेनसना नोंथाङाल' नङा टेनसना जोंहाबो दं बयहाबो टेनसन दंजोबो टेनसन बयनिबो न'खराव टेनसन हेलो ओइ आदा उसा मार फैदोलै जोंहा पार्टिया इलेक्सन देरहाबाय देरहाबाय हा हा हामथारबाय देरहाबाय है अमा बुथारगासिनो दंलै मार फैदो माबार थांगासिनो दं फंबाय हुर्रा थांगासिनो दं फंबाय नै थांसै ओइ बिमा ओजों फैलै हा मा जाखोनो मा नै जाखो जोंना पार्टिया देरहाथारबायलै बिमा आंखौ लेंहरगासिनो दंथारो आं माबा थांसै थादो ससमा खबाव थालायबाय ओइ बिमा ससमा थाबोलायबायलै माबार लाबो मा जाखो आया माखौ मिलाबाय थाव बोरबायसो नामा माखौ बोरखो बाबारा सेन्देला खासे आंनि मा फौज लाखिनो आंना जौखौ बासिनायाव गैया खापसे सोहोरागौ मानि आखायानो मावगाथारा ओइ बाजै खापसे लाबोदोलै मैया लोंनाया बारा जाथारदों दासो थिग जादों माथाया जों बायदि जालांगोन बे फिसाफोर खबरदार जौखौ बारा दालों
जोंबायदि हारा मुरा नुजानाय ख्राव ख्राव जागोनबो। हा नोंसोरलाय माथो बेबायदि बैसोआव एसेबां मानि लोंबावो फालाय? जोंहा हारामुरा हाबजोबथारबाय। सानसे मोनोबानो थानो हाला। जों लागोन हाला। जालालै नोंसोर, आं थांसै, नोंसोर लोंदो, थादो। ओइ थ'थ' ओरै बास्लांसै थ'थ'। ओइ लोगोफोर, हावनोलै महर गोसा गोसा सिख्लाबो नाहरदों। जंखायोलै थ'थ'। आयौ बेलावा गिदिरथार हनै। आयै नासेया गिदिरथारमोनहाय। सिख्लाफोरनि महरफ्रालाय माथो जाथाव सलाथावथारलाय। ओइ नावलाय सोर बिसोरो? ओइ लाजिया नोंसोरो सिख्लाफोर ना गुना बिदि नायफैनो? लाजिनो नोंसोरखौ जों दिनै ओरैनो हगारनायाव गैया। आइदै ओइ फाग्लाफोर मा ओंखारबो। मा मुं नोंना? बैसागि बुङो। मा गामिनि? थाइगिरगुरिनि। अ थाइगिरगुरिनि। बैसागि, आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो? बैसागि, आं गोसोजों समायलाबाय। आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन। बिसोर बिदिसोना। हो? आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे। थादो दे। फैदोहाय लोगोफोर। मालाय फाग्लियासो खाफाल गेवसिगोनहाय। फाग्लिफोर। हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा। ओइ बिमा,
बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां मैया पार्टि जानाया उदैया खें खें